जियानो जा रायजो नोंथांमोननि गामियाव जोबोद गोजान दा थांफिननांगौआबो गोजानथार दा खोन्थाया जाहैबाय सानफ्रामबो लोगो मोनखाबाय थायो सिमला बाजाराव खावब्ला फैनानै जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय नोंथांमोननि फुजाया दिनै जायै 75 बोसोर जालांबाय बे 75 बोसोरावबा दिनै सियाम बे फुजाखौ होनानै सोरनि न'खरा बेसेबां मा जौगाखो सोरनि न'खरा मा जाखो बेखौ नोंथांमोननि गामिनि मानसिफोरासो मिथिसिगौ दा जियानो जा बे फोरबोआ नोंथांमोननि गामिनि न'खरनि साफ्रोमबो मोजां खालामथों दिनै आं जोबोद मोजां मोनफैदों फैनानै मानो होनबा गोबां फुजायाव जों थाङो गोबां फुजायाव जों बेरायबाय बेफोरबायदि प्रग्राम खालामबाय ओरैजाय साइडजों बेदर एवनाय बथलै बथल ओरैजाय टेबोलाव दोननाय नुदि नाथाय दिनै नोंथांमोननि बे जायगायाव नुवाखै बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय मानो होनबा जोङो फुजाखौ जौ जुवा लोंनायनि थाखाय होआ जों फुजाखौ होयो माबा मोनसे बोर मोननो थाखायसो दा बेखायनो नोंथांमोना बे डिसिप्लिनखौ लाखिनो हादों बे नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां आसा खालामो जेसेबां बोसोर नोंथांमोना बे फुजाखौ होगोन एसेबां बोसोर बे जायगायाव जौ जुवा दा नुथों मानो होनबा सिगांनि बोसोरफ्राव माबा मोनसे जाथाय जालांदों बे जाथाय जानायनि सोदोबथियानो जाहैबाय लोंनाय जानाय दा जुदि जोङो फुजाखौ होनानै लोंनाय जानायजोंनो जुदि फुजियोब्ला जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला साफ्रोमबो न'खराव मोनफ्रोमबो न'खरावनो फिसाज्ला दङ फिसाजो दङ जों बिसोरखौ जिउ दानो गारै जों बिसोरखौ गाज्रियावसो नारसोमना दोननाय जागोन बेखायनो नोंथांमोना दिनै जिबायदि डिसिप्लिनाव बानायदों मोनफ्रोमबो बोसोरावनो बेबायदि डिसिप्लिनाव बानाय बे डिसिप्लिनाव खालाम अब्लानो जानो हागौ नोंथांमोननि नैबे फुजाथिलिया समायना रमायना जानायजों लोगोसे नोंसोरनि न'खराव नोंथांमोननि न'खराव सान्थिया फैगोन गोजोना फैगोन बेखायनो दिनै नोंथांमोना आंखौ मा साननानै मा लुबैनानै लिंहरदोंमोन गोबां जायगायाव जों माबा माबि बखिलाबायनानै गोबां जायगायावनो बुनोबो होसोजाबाय बुथारनानैबो होसोजाबाय दा बेखायनो बेफोरखौ जों एसे खम खालामबाय दिनै आंखौ लिंहरनायनि थाखाय गोजोननाय मोनदों गोजोन्थों रायजो नोंथांमोन आं दिनै जानला मानला बुंनानै समखौ ओरैनो थांगारहोनो लुबैयाखै दा नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोननि गामियाव बोसोरफ्रोमबो फुजा जायो बोसोरफ्रोमबो हेमामोन बायदि गिदिर आर्टिस्ट लाबोयो 50,000 60 लाख हाजार 1 लाख गाहाम फैसा हरबाय थायो दा एसेबां बोसोर फुजा खुंनानै नोंथांमोना गामियाव साबैसे बेफोरबायदि बेलेग गामियाव थांनानै बेलेग गामियाव थांनानै मेथाइ खननानै माबा मोनसे दिन्थिनानै फैसा आरजिग्रा साबैसे सोरजिखो दंना गैया दङ जानांगोन हेमामोन बायदि गुबुन जायगायाव थांनानै दा जेरै नोंथांमोननि फैसाखौ लांसिगोन बियो लांगोन ना ला बेसे लांगोन 80,000 लांसिगोन आंबोथ' 1.5 लाख लांगोन दा नोंथांमोनाबो गुबुनाव थांनानै बिदि लाबोनो हागोन दा सिमलानि मिउजिक स्कुलाव हगारग्रा साबैसे दङ नोंथांमोननि गामियाव आखाइ थिखांनाय मेथाइ खननायाव मोसानायाव सावगारि आखिनायाव साबैसे गावनि गथ'फोरखौ हगारो आखाइ थिखांनाय रावबो हगारा दाना जोंखौ बेयाव लाबोनायनि सोरबा हेमाखौ लाबोनायनि सोरबा गौतम सोरबा बिग्रायखौ लाबोनायनि जेबो ओंथि थानाय नङा नोंथांमोना रबिबाराव सिमलायाव थांना थाङा रबिबाराव सिमलायाव थां माब्लाबा गावनि खुदियाफोरखौ लानानै ओरैबायदि ग्राम ग्राम जायो गावनि बिमा गावनि बिफाफोरा खुदियाफोरखौ लाङो मिउजिक स्कुलाव लाङो मेथाइ खननाय मोसानाय सावगारि आखिनाय
सोरबा टप्ला दामनाय सोरबा सिफुं सुनाय ओरैबायदि ग्रोम ग्रोम नुयो सिमलाखौ नोंथांमोना रबिबाराव थां गावनि गथ'फोरखौ जों माबा नङा माबा मोनसे सिखायनांगोन जोंखौ लाबोनानै रंजानायल' लाबा जानाय नङा सोरबा बिग्राय गौतमखौ लाबोनानै रंजाबाल' जानाय नङा नोंथांमोननिफ्रायबो जों सोरजिनो हानांगोन गामियाव मेथाइनि थाखायबो भकेल दङ सिंगार दङ नोंथांमोना जुदि बेवहाय हैबाय थायोब्ला जेब्ला हाई सेकेन्डारिखौ पास जागोन हाई सेकेन्डारिखौ पास जानाय लोगो लोगोनो क'क्राझाराव मोनसे फाइन आर्ट्स कलेज दङ बेयाव मेथाइ खननायनि सिफुं दामनायनि खाम दामनायनि टप्ला दामनायनि मेथाइ खननायनि मुसुखा बानायनायनि सावगारि आखिनायनि कलेज दङ बेयाव हाई सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो बेयाव फरायोब्लानो बोसोरथाम फरायोब्लानो नोंथांमोननि फिसालायाबो फिसाजोआबो मोजां मेथाइ खनग्रा जानो हागोन आरो बेवहाय मास्टार जाफैनो हागोन दा बेखायनो नोंथांमोना खालि रंजानायखौल' लाबाय थाबा जानाय नङा नोंथांमोना गावबा गावनि गथ'फोरखौबो बेवहाय हगारहरनो हानांगोन दा सासे एक्ट्रिसफ्रा मोनसे फिल्म बानायाव बेसेबां फैसा लायो मोनसे फिल्माव संगिना मोना हेलेना मोना बेसेबां फैसा लायो मोनसे फिल्माव 1.5 लाख 2 लाख लायो दाना 1.5 लाख 2 लाखा माबा फैसा नामा खम फैसा नामा दाना नोंथांमोननि गामिनिफ्रायबो एक्ट्रिस बानायनो हानांगोन मालायखौल' लाबोबाय थाबा जानाय नङा बेनिफ्राय एक्टर सासेया बेसेबां फैसा लायो 2 लाख 2.5 लाख लायो नोंथांमोननि गामिनिफ्रायबो एक्टर बानायनो हानांगोन ओमफ्राय नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया पंकज लाहारी बिथाङा फिल्म लिरो डाइरेक्टरबो बिथाङा मोनसे फिल्माव बेसेबां लायो 6 लाख लायो 6 लाख 6 लाख सासे प्राइमारि मास्टारा बेसेबां दरमा मोनो बोसोरसेयाव 2 लाख 2.5 लाखल' मोनो होमबा मोनसे फिल्म लिरनो 6 लाख मोनोब्ला मोननै मोनथाम फिल्म लिरबा 18 लाख हिन्जावखौ बेसेबां आलो आलो फिसिनो हागोन नोंसोर गामियाव बिदि खालामनो हागोन ना हाया दा बेखायनो नोंथांमोना खालि गोजोननायखौल' लाबाय थाबा जानाय नङा नोंथांमोननिफ्रायबो सिनेमा दिहुनग्रा सिनेमा ओंखारग्रा एक्टर एक्ट्रिस मेथाइ खनग्रा बिब्दि बानायनो हानांगोन गुबुन जायगानिफ्राय फैसा कालेक्सन खालामना लाबोनो हानांगोन अब्लासो नोंथांमोनाबो नोंथांमोननि गामियाव गोबां साख्रिआवला दङ साबेसेखौ मिथिगौ बै मा नाम मोनलै जोंनिया साख्रिआवलाया बै मा नाम मोनो खौरां साख्रिआवला दङ जाहा बिथां अनसलियाव थाहैनाय मास्टार सारा मा नाम मोनलै दाना बिथांमोनखौ बेसेबां मानसिया मिथिगौ दा बेखायनो फरायनायजों लोगोसे साख्रिजों लोगोसे मेथाइ खननाय मोसानाय खेला दुला बेफोराव जुदि गोसो होयोब्ला गावखौ फसंनायजों लोगोसे गावनि मुंखौ गालांनो हागोन बिमा बिफानि नामखौ लाखिनो हागोन गामिनि नामखौ लाखिनो हागोन दा बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोना नेक्स्ट रबिबार सिमलायाव गथ'फोरखौ लानानै थां एडमिसन हो मेथाइ खननो रोंनाय मेथाइ खननायाव मोसानायखौ मोसानायाव सावगारि आखिनो रोंनायखौ सावगारि आखिनायाव बेनिफ्राय बिमा बिफाया बेयाव गथ'फोरजों थाफाहै नङाबा इसे 7, 8आव फरायनायफोरा मालायजों आरो गोसो थोलायगोनलाय डेन्जार 7, 8आवसो गोसो थोलायो दा 9, 10सिम गोसो थोलायो ओजाहा कलेज मोनबाथाय एसे रोंलांबाय रालांबाय बेफोरखौ बारा गोसो होला दा बेखायनो बिमायानो लां बिफायानो लां बेयाव दोन सम मथे लाबो ओमफ्राय मिउजिकनि जेसेबां एग्जाम बे सिमलायावनो जायो बेलेगाव लांनो नाङा गोदो पाठशालाया एकदम बरपेटाराव दायो माबा गुवाहाटि लिरहैनांगौ दाना सिमलायाव लिरनांगौ दा बेखायनो आसा खालामगोन नैबे बेतबारि गामियाव सासे मोजां मेथाइ खनग्रा सोरजिथो सासे मोजां मोसाग्रा सोरजिथो सासे मोजां सिनेमा लिरग्रा भाव खालामग्रा सोरजिथो जोङो नैबेफोरबायदि मोदाय सिबिनाय फुजा होनाय बेफोरखौ जोंनो नांगोन बेफोरजोंनो जोंनि न'खरनि गोरोबलायनाय अनलायनाय गेदेरखौ सिबिनाय गेदेरखौ मानिनाय बेफोरो नैबे फुजा होनायनिफ्रायनो जालाङो दा बेखायनो बेबो थाबाय थाथों
बेनिफ्राय आसा खालामगोन नैबे फुजाया बोसोरफ्रोमबो बेफोरबायदिनो डिसिप्लिनै बाबेनलांगोन बेखौ आसा खालामनानै आं दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ बेखेवना होबाय होननानै फोसावबाय लोगोसेनो आंजों सासे मेथाइ खनग्रा फैफादों बिथांखौ नैबे फैसालियाव फैनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय बिथांनि मुङानो जाहैबाय लब' खुक' बसुमतारी बिथांमोना सासेल' फैदों बिथाङा जोबोद मोजां मेथाइ खनो दा जेखियानो जा नोंथांमोनजों फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों गोजोननाय मोनबावगोन सम खाबु मोनोबा फैबावगोन नोंथांमोना मा लुबैना लिंहरदोंमोन बिनिफ्राय आं गोजानाव थाथ'बाय लोगो मोनबावगोन दा दिनैनि नैबे गोथार हाबाफारिखौ बेखेवना होबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों